खुलुमखा जतन हामबाय पहलानो आं जतन हामबाय नाम सुगो तामिल बागै हिमालय खना अर्थात 9th August आदिनो जों जतन इंटरनेशनल डे ऑफ वर्ल्ड्स इंडिजिनियस पीपल अर्थात जों हाई इंडिजिनियस पीपल लंनि सालसा साल सागलायजा मानि अ सालो आं जतन आनी खाबाय खुबाय पाइप्ले हामबाय आफार ते ताकलायनि इजराव चिनागिनो प्लान तमनि जों बेलाय गाहाम केनो सालनो ऑब्जर्व खायनायनो किन्तु दुर्भाग्यवशत इ बसरंगाय कोरोना नि बागै जोंआबो जतन स्टप नि थांगा हाइपनो जों जे मानसा जार जार नगो नियथबो पाराम जेरगो सोशल डिस्टेंस मेंटेन खायै इ सालनो ऑब्जर्व खाय मा बेलाय जाओ गा पर्सनली अनो चिन सोसाइटी नि बररनो नियाखबो चिन्दपन बरनोबन सानाय इ सालनो जों कपाल kaham wngwi mano जे मानसा जोंआबो तंथुलायनाय ऑब्जर्व खालायनो हामबाय।